बाइक आरो स्कुटिनि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। श्रीरामपुर रेल गेट खाथियाव जायो बे जाथाया। मैया मोनाबिलिनि 10 रिंगासो समाव हाथिदुरानिफ्राय गुवाबारिसिम फैबाय थानाय समाव गसाइगाव महकुमा सिंनि श्रीरामपुराव बाइक आरो स्कुटिजों सौग्रावनायाव नुर हुसेन मुंनि सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय नुर हुसेनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो रुंसारि जायो होनना मिथिहोदों। কালি ৰাতি 10:30 মান পৰা ঘৰৰ পৰা ওলাইছে গুৱাহাটীলৈকে হাতীদুৰৰ পৰা গুৱাহাটী আহি আছে। তাৰ ছোৱালী বেমাৰ গুৱাহাটীত আছে তাৰ শ্বশুৰৰ ঘৰত আহি থকা সময়তে শ্ৰীৰামপুৰৰ ৰেলগেট নাই পাইতে মন্দিৰ এটা আছে মন্দিৰৰ ওচৰত তাৰ বাইক আছিল গ্লামাৰ স্কুটিৰ লগত খুন্দা লাগি তাই মৃত্যুবৰণ কৰিছে। রাস্তা আহি থাকার টাইমতে রাস্তাতে মৃত্যু হয়েছে হসপিটালত নুর হোসেন হাতিদুরা বয়স 40 মান হব। আৰু এটা বাইকে যিজনে স্কুটি আছিল তাই অলপমান আহত হৈছে। তাই পুরা দারু খাইছিলে হোৱাৰ কাৰণে এনেকুৱা দুৰ্ঘটনা হ'বলৈ পারে। হ্যাঁ 11টা মান বজাত। गोदोना सानाय सिनस्रि सानाय जरा जरा सानाय हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर सियाटिका जानायफोर सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय एंगल सानायफोर टेनिस एल्ब'फोर माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लामायनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना। आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन। दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आं मोजां थाबायनो हाबाय।